सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअ आं आधार नाम्बार गैयालासे डिजिटनि जायो। सिगांना मोनब्रै आखरनि नाम ओमफ्राय उननिया जोनोम जानाय सन होमबानो गेवगोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।